Ada ang karo dose beरायनो हा सान्दुं गोसायावलाय अबाव बेरायहैनांगौ जाखो लोगोफोरजों थांनो आदा हा बेसे गोबाव जागोन नानियालाय बारा गोबाव जाया आदा दसेनो फैगोन आरो बे फाग्लाजों दा बेरायहैखा माथो जायो आदा बिथ' गाज्रि मानसि नङाना होनबाबो मानसिखौनो बोरैबाबा दंफां दांदेरनायसो मोनो आङो आदा नों मा जाम्बा बायदि खोथा रायलायो जाम्बानि खोथा नङालै नानि आं नोंखौ बिराद अनो नालाय बेखायनो फालतुफोरजों थांजानो बायो आङो खालि बिदिल' बुङो आदाया हायोबा बाजैनि खोथा सानदो थांसै आहा नोंदायाखि दानो बाजै लानो बे जोनोमाव आदुंगा राजा जानानैसो थागोन नैबे फान्थाया ओमफ्राय मा सिरि थाखो माबा मोनसे बुंदो नों आंखौ माला लांगोन ओरैनोबा आदाया आंखौ नोंजों बेरायबाय थानायनि रायबाय थायो लांनायाथ' लांगोन ओमफ्राय नोंसिना नोंदिया नुबानो होख्लायनो नागिरथारोबा बोरै लांनांगौ जाखो आंलाय आं मोनथिया लांफैनोबा थाब लांफैदो आं आदाजों बिदि बुंजाबाय थानो बाबाय हाब दानो लायनांगौबाथ' खावनानैसो लायनांगोन आङो नोंदियाबोथ' हरनाय नंखाया आंनो आं मोनथिया नों बोरै लांफै आइया मा खरागाजों लांखो बे फाग्लिसोलै बे मानसिया ओइ रना जेराव बहा थाङामोन लोगोनावसो थांदोंमोन आदा ए दे Ya sudah kembali र' नायनां ए माथो खर' गाज्रिसो दंफैयो ओइ सालाफोर मा लांफैदोंबावलाय ओइ सिनोबा माबा सोन्द्रि फैलायबाय है असाइब' होद थाम्फैया लोंग्रोनो नागिरोब्रा जायालै बेबायदिजों लोगो गैयाबा जाथाराब्रा जाग्राबो गैया बाजै ओइ बाजै आथुरबारिनि बाजै सना Wah, ada ya? निली फंबाय जाग्राबो गैया माबो गैया
फंबाया मा लोङोब्रा गोरानसो आदांना ओइस गोरान लोङो दालै गोरान लोङै रानथें जानानै थैलाजोब्बाय लोंखायो आदा बिदिखौनो सिगांनिफ्रायनो जों बायदि लोंनांगौब्रा आयुर्वेदिक पतंजलि अरिजिनेल माल रन्दैनि बुस्थु फाय इस इस गोरान लोंमारसै लोंजायो आदा लोंजायो दे। आं लोंखायो बिदिखौनो दे ओइ बाजै नाबले औ मामोन गोरान लोंनोनोलै फंबाया बाजै लानानै फैबावदो हाब लानानै फै हाब लायबाय फंबाय लायबाय सिन्था खालायनाङा जागोन आदा जागोन जेबो नङा लोंनांगौ जानांगौ माथो बेफोरसो सिन्था खालायनाङा फंबाय हिलाय लाबबाय दा बाजैया बे फाग्लानाथ' दाख्लै बाखियानो दङ दिनैसो फैदों होगोनब्रा बाजै होगोन आंलाय होखायोना होयो बाजै फंबाया होयो होखागोन बे फाक्का बिदिजों जायाहाय दिनैनो होलांजोबथारनांगोन बरिया न'आव दंना गैया जाखो बे बोराया बोराय बोराय न'आव दंना गैया बेलाय ओंखारबो बोराय दंना गैया थैखो ना माखो होद दंना गैयाब्रा न'आवलाय हा मारो नबालखौ गथ'आलाय हिन्जाव ना सोमोनांदो हिन्जाव मा हिन्जाव सोबनाय नोङो हिन्जाव जाबा हौवाखौ बिदिनोसै नामा होद आं मिन्थियालै गावबागाव लायना लाफै दे होमबालाय लायबायबो आं लायनानै बे न'आव जायगा गैया आं सोरनाव फन हरना लोंग्राफोरना बेराम जायालै आदा औ नों बुंनायानो थिग बेखायनो लोंनांगौ फन फैदोंदांलै नोंनाव फंबाय नायलाय आदा नोंनावसो गाबदों आंनावसो मा फनबो हमाब्रा बेलाय बेवबा फाग्ला ओइ आसोलसो हरदों फंबाय बैयो हंलालि बिखुदा हंलालि बे हंला आगै फिफां लागाव जागोन दुब्लिबारि खारनांसिगौ बिदा ओइ हंला बिगुद मा सुवाद फन हमनायाथ' गोबाव हा फैलाय लायनि अबे बोरमा आयु दाख्लैसो गामियाव बुजाखांबाय बोरमा खांनायनिनो आरो नोंजों बोरमा खावनो थांनानै दामजाबावना बिगुद आं थाङालै आं थाङा बोरमा नङालै हिन्जावसो हिन्जाव आथिं थोंब्रै नङा एबारना आथिं थोंनैसो हिन्जाव अबे जायगायावब्रा नोंबो जिबायदि डेन्जार मानसिब्रा जाबालै भाइ हिन्जाव खावनाय बोरमा खावनाय एखे बोरमा खावनायावलाय मा बुजादो आंलाय हिन्जावखौ आं दोलाबावगोनलै दायो
दे थांगौ दे थांबाय नै ओंखारबाय नै थांबाय फंबाय आसोलनिखौ लानानै फैनांगौनो दा मोनायाव थ' बोरायलांसैथ' पार्टि मोनजागोननो फैसा लोङो फैसा जौ मोनलोंगोननो मानि फैसा जौनिया हा जौनिया जौ बाद दे गाबोन फैगोन ना जाम्बा सानजों आया माथो गैला बुस्थुआबो जालालै थुदो थांसै फंबाय लामायाव बिदिनो जायाखै फंबाय बोरै मानसियालाय आर्मि थाबायलै फंबाय आर्मिनि हो आर्मि थार्मि मा थालो दा गुगल पे दु हिनजावखौ नङा बुजाल हिनजाव खावै मारो दा हिनजावसो बोरमा खावनायनिनो गामियाव बिसिबासो देलाजोबखांबाय आरो हिनजाव खावनानै देलाखागोन मोदाय नामालाय मोदाय ओंखारजोबदों फंबाय गामियाव बड' मोदाय दा बायदियाव सोरबा आवलायबायनांगौबा जिफोर लांजोबखागोन नै फंबाय जालाखौ गलि मरसि नामाब्रा जालाखौ ओरैबो फै थाङो लागाव बिगुरा फैमारबायसो हनै आच्छा ओमफ्राय अबेयाव थांनो नागिरबोदों हिनजाव खावै सोरनि नों जोंजों थांफानांगौल'ब्रा दाम जालाबायाथ' मा दाम जानो बिथिं मा बिथिं फै मा जादों नोंसोर लायदो खोनाबाय आं लायबाबो सुबिदा जागोन दे आं लायगोन आं थांदो दे नुखौदा होगारो आं लायदो र' आं थांगोन नै आं लायगोन ना मा सिन्था खालामनोसै Ayah, siapa nang lai? Maha pilih mereka kena serang. Lampu.